खुलुमबाय दा जोङो दंफैयो कसुगाव थाकामपुराव एक्चुअली जोंना सिजौ मुभिया अलरेडि 4 सेप्टेम्बरनिफ्रायनो जोंना प्रजेक्टर हिसाबै स्टार्ट जाबाय दिनैनि श'आ एक्चुअली कसुगाव थाकामपुराव दं आरो लास्ट जत' जोङो प्रग्राम गानानै फैदों अनेक जोङो माने मा होनो रायजो राजानिफ्राय अननाय मोनदों दिनै थाकामपुरावबो नोंथांफोरा नायदो अनेक मानसि दा लैहोर लैहोर फैनानै दं दा आं सिजौनि सोमोन्दै बेखौनो बुंनो सानदों जे एक्चुअली अनेकानो बुजियाबो जानो हागौ माने बेयाव एक्चुअली मास्लादार मोसानाय गान बे टाइपनि नङा एक्चुअली बेयाव जोङो 1958नि जा जोंना इन्ड' भुटान एरियायाव मा होनो जाथाय जादोंमोन बै जाथाय जानायखौसो जों सिजौआव जोङो मा होनो देखायनो माने माबादों बे मुभिखौ बानायनाय जादों तो बे मुभिया एक्चुअली बै सिजौ एक्चुअली मा होनो प्रटगनिस्टनि नाम माने मेन केरेक्टारनि नामा सिजौ बे कुनु धोरोमजों रिलेटेड नङा बे बुस्थुआ रायजो राजाफोरा नायफैदो आरो मोनसे गोग्गाथाव खोथामोन जे बे मुभिया अनेक बोसोरनि उनाव जोंनि बर'आव इन्डियान पेन'रामायाव जायगा मोननो हादों आरो अनेक इन्टारनेशनेल बान्थाबो मोनदों नोंथांमोना अलरेडि खोनाबाय जानो हागौ आरो रिसेन्टलि जोङो 16 सेप्टेम्बरनिफ्राय जों हल रिलिजबो खालामगोन सानदों रायजोफोरा फैदो नायदो खुलुमबाय सिजौआथ' दा अनेक जायगायावनो दा मा होनो स्क्रिनिं जागासिनो दं कमिटिफोराबो जोंजों कन्टेक्ट खालामगासिनो दं रायजो राजाफोरा मिन्थिगोन मा होनो मा लकेल जायगायाव मा जायगायाव जागासिनो दं नोंथांमोना बेयाव थांनानै सिजौखौ जाहाथे नायो बे मुभिया माबादि जों अनेक खस्थ'जों बे मुभिखौ बानायनाय जादों आरो रायजोफोरा साननाङा जे बेयाव माबा मा होनो मस्लादार मोसानाय मेथाइ एक्चुअलि बे टाइपनि मुभिखौ जोङो माने एसेबाबो जों दा गोदान जोङो बुस्थुखौ खालामनो जों नाजादों एक्चुअलि मानोना फिल्मनियाथ' अनेक बेलेग टाइपनि थायो दा बे मुभिखौबो नोंथांमोना नायफैदो दा बेखौ बुंनानैनो आं रायजो राजानिसिम आं माने आर'ज गाबो जे नोंथांमोना नायफै जोंनि मुभिखौ मोजां मोनगोन जोबनायाव बेखौनो बुङो जथ' जोंना दासिम स्क्रिनिं जाबाय रायजो राजाफोरा अनेक जोंखौ माने लैहोर फैनानै अनसायनाय होदों थ' दिनैबो दा नोंथांमोना नुनो मोनगोन अनेक मानसियानो दा फैनानै दंफैयो दा स्टार्ट जासिगोन बारा गोबाव गैला थाकामपुरनि रायजो राजाफोरा जे इसिनि सिम्पोल इसिनि मोजां आं एक्चुअलि फार्स्ट टाइम आंखौ बिराद अननाय माने अननाय जासिनायखाय आंबो दिनै माने बेखौ